आङो बे एलबामा बड'ल फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय बिपुल सारानो बेनि प्रडिउसार ओमफ्राय बेवहाय एक्ट्रेस रलाव आंबो दङ दा आङो ओरैबायदि मोजां फिल खालायदों बे एलबामखौ खालामनो मोननानै माने गावखौनो आं बिराद लाकि फिल खालायदों आरोना आं बे एलबामखौ खालायजेननायनिफ्रायनो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव बुंबोगासिनो दङ दिनैबो बेखौनो बुंनो सानगोन बिराद माने मोजां फिल खालायदों लाकि फिल खालायदों बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावजेननो मोनबाय होननानै आं बेबायदि फिल खालायदों आरोना गाज्रि खामानिबोथ' जों जेबो मावाखै अब्लाबो मोजांबोथ' जों मावनानै होनो हायाखै हारिनि थाखाय नाथाय बे एलबामनि गेजेरजोंनो बे एलबामखौ खालायनो मोननानै बिराद माने मोजां फिल खालायदों आरो आङो ओमफ्राय मानोना बियो जोंनि बर' हारिनि गोबां जारिमिनफोरा बेरखांदों बेहाय ओमफ्राय आं आसा खालामो इयुनाव बेबायदिनो माने बियो बल 1 बल 2 बल 3 बिदि जालांबाय थागोन आरो फैगौ समफ्राव जेन आरो बिदिनो बानायलांबाय थानो हाथों बड'ल फिल्म प्रडाक्शना ओमफ्राय आङो बे एलबामखौ खालायजेननायनिफ्राय माने आं कमप्लिटलि खोनासंनो हाया आरोना बिराद माने मोनसे दुखु मोननाय फैयो रंजानायनि गेजेरजोंब्लाबो माने जों हारिनि थाखाय जेबो मावनानै होनो रोङाखैब्लाबो बेखिनि एलबाम खालायनायल'आवनो जुदि आंनि गोसोआनो इसेबां दुखु मोनदोंब्ला आं सानदों आरोना जायफोर जोंनि हारिनि थाखाय इसेबां जिउ गोमालांबाय जोंनि हारिनि थाखाय इसेबां माने गाव गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोनखौ साननोब्लाथ' जोंनि बे फिसा सुदा जेबो नङा अब्लाबो बेखिनि एक्टिं खालायनायल'आवनो इसेबां माने आंनो दुखु मोनदोंब्ला माने बिथांमोननि खस्थ'खौ बिथांमोननि जिउ गारनायखौ जोङो माने हामबाय होननायजोंनो जों सुख'नो हाया ओमफ्राय दुखु मोनदों ओमफ्राय आं बेखौनो लुगैयो जे जायफोरा जिउ गोमालांबाय बिथांमोननि जिबनखौथ' जों सुख'फिननो हाला बिथांमोननि जिउमाया जेब्लायबो गोजोनै थाथों सोरगोआव फैबाय थानाय समाव जायफोरा जोंनि हारिनि थाखाय सोमावसारगासिनो दङ बिथांमोना जेब्लायबो मोजां गोसो मोजां देहा लानानै जेब्लायबो देरहासारनायखौ मोन्थों जोंनि थांखिया मा बिसिम सौहैथों आरो जोंनि इयुन जोलैफोरा सानसे गोजों महर मोन्थों आं बेखौनो लुगैयो बियोथ' माखासे सुटफोरखौ जोङो एसे सिगाङाव लानानै थानाय जादों नाथाय एसे उसुबिदानि गेजेराव थाथ'नाय जादों ओमफ्राय बेखौ नै जोङो देग्लाय लाफिननाय जादों आरोना अनसायजानायखौ बेखौनो खावलायनो लुगैयो अननानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना नोंथांमोननि पाब्लिकफोरनि हेफाजाबजोंसो जों आर्टिस्टफ्राबो जौगानो हायो आरो हारिमुवाबो जौगाखाङो पाब्लिकफोरनि ब्लेसिंनि अनगा जों माब्लाबाबो दावगानो हाया आर्टिस्टफ्रा आरो बियो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय बानायनाय अननानै बयबो सापर्ट होज्लाय जेन' जोंनि बे एलबामनि गेजेरजों जोंनि हारिखौ जौगाहोनायाव एसेब्लाबो जुदि थुलुंगानाय होदोंब्ला जोंनि बे एलबामा एसेब्लाबो जुदि सोलिनाय अननानै बयबो सापर्ट होज्लाय जेन' जोंनि बे एलबामनि गेजेरजों जोंनि हारिखौ जौगाहोनायाव एसेब्लाबो जुदि थुलुंगानाय होदोंब्ला जोंनि बे एलबामा एसेब्लाबो जुदि सोरनिबा गोसोखौ दांदोंब्ला निस्सय जोंहा बेयाव बहुद गोजोननाय मोनगोन बिनि थाखायनो अननानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना जोंनि हारिखौ जौगाहोनोब्ला जोङो गोबां रोखोमनि मानसि नांगौ जायो सोरबा थाखा फैसानि गेजेरजों सोरबाया गावनि राव बोसोननि गेजेरजों सोरबाया गावनि मावनाय दांनाय देहा मावख्रुबनानै बोलो हेफाजाबनि गेजेरजों सोरबाया एक्टिं लाइननि गेजेरजों बेबायदिजों गोबां रोखोमनि जोंनो मानसि नांगौ जायो आरो बेबायदिजोंसो जोङो जोंनि हारिखौ डेभेलप खालामलांनो गिबियावनो मिडिया बिथांमोननिसिम आङो खुलुमग्रोनाय जासिबाय दिनैहाय बड'ल फिल्म प्रडाक्शननि जि दिहुननाय बड' मिउजिक भिडिअ दा बेखौ जोङो बिपुल मोसाहारि बिथांनि बेनाराव दिहुननाय बियो बड'लेण्ड डायरी बे बड'लेण्ड डायरीखौ दिनैहाय अफिसियेलि बिथाङा रिलिज खालामनाय जाबाय आरो बे रिलिज खालामनाय हाबाफारियाव बा बेखेवनायाव दिनै बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि जि मिउजिक भिडिअ बेखौ नायोबा सोब मोनसे इमोसन बर'फ्रा जे गोदोनिफ्रायनो रायजो बिबोदों आरो बेयो मोनसे गोथां जारिमिन बर'फ्रा दे आलादा रायजो बड'लेण्ड बेखौ गोदोनिफ्रायनो बिबोनानै दिनैसिमबो मोनाखै जोङो दिनैहाय बिएससि मोन्दों बिटिसि मोन्दों बिटिआर मोन्दों नाथाय जोङो बर'फ्रा दासिमबो आल्टिमेट मोनसे गलाव जोङो सौहैनो हायाखै दा नैबे बर'नि मोनसे गोथां जारिमिनखौ बिथाङा नैबे मिउजिक भिडिअनि गेजेरजों बेरखांहोदों आरो खोब मोजां जादों गासिबो जोंनि बर'नि गेजेराव आन्दलन समाव जोङो माबायदि बै समाव थासारि जाबोनाय आरो दिनैसिमबो बर'फ्रा जोङो खौसे जानो हायाखै राजखान्थिखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय बियो जाबाय थानायखौ मोनसे मोजां सिनारि बिथाङा दिनै दिन्थिनो हादों आरो खोब बाख्नायथाव आरो बिराद मोजां आङो जादों सानदों आरो बिपुल मोसाहारि बिथाङा जोबोर खस्थ'नि गेजेरजों दिनै बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामबाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे नायो बिथांनि भिडिअखौ अनसायो आं बेखिनिखौ खावलायबाय बे मिउजिक भिडिअखौ आंनिनो निजा बड'ल फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दं
बे इउटुब चेनेलावनो आङो दा आपल'ड खालामगासिनो दं आरो बेहाय सार्च खालामनानै नायबा मोनगोन आरो एलबामखौ बानायनायाथ' गोबावबो होनजायो आरो थाबबो होनजायो माने साननैजों जोबदों माखासे शुटिंआ ओमफ्राय बे मिउजिक आरो माबायाव मिउजिकआव एसे गड़बड़ जादों आरोखि खारन सासे आंजों लोगोसे सासे माने गुबुन हारि सासे दंमोनथ' दा बेजों बानायनायाव एसे बे बड'लेण्डनि खोथाखौ लानानै एसे दान्थे बिदान्थे एसे माने मिउजिकआव खिलिमिलि जानानै आं माने बर'नो हायाखैमोन स्पष्ट' खोथा आरो बियो थांखिया माने आङो बे कनसेप्टखौ ओरैबादि बानायदों जा गोदोनिफ्रायनो बर'आ रायजो बिबोनाय हारि आरो बे रायजो बिबोनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों दा जोङो बड'लेण्ड मोनफुङै हिसाबै जोंहा बिबावनांगौ दंबावो बेबायदि कनसेप्टखौ लाबोदों आरो गोदोबो बिदों आरो इयुनावबो जाहाथे बिबाय थाथों आरो इयुन जोलैफ्रा बड'लेण्ड बिनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों आरोखि बेखिनिखौ आङो बे कनसेप्टआव एसेबाबो माने लाबोदों आरो बे बड'लेण्ड डायरी भल्ट-1 जादों दानिया ओमफ्राय नामा जाहैबाय गानना एना-एनि आरो ओमफ्राय बड'लेण्ड डायरी भल्ट-2 जाबावगोन बेयाव आइ बिमा जागोन आरो आं दिनै क्लियार होखाबाय आरो बे जागासिनो दं बेबो फैबाय थागोन आरो बिराद खस्थ' मोनदों खारन बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय माखासे बिराद रायजो राजाखौ लानांगौ जाहैबाय पुलिसनि खोथा थाबाय माबा माबि एरेन्जआव बिराद खस्थ' मोनदों आरो माने मानसि बुरजानि माने शुटिं जाहैबाय नालाय ओमफ्राय बिदिनो आरो एसे माने खरसाबो एसे बारा जादों आरो फावगिरियाव माने बेवहाय एसे एक्टर एक्ट्रिस माने आंनो माने मोनसे रल लादों बे रला जाहैबाय माने गोदो सासे माने बड'लेण्ड बिग्रा आन्दलनकारि मानसिमोन आरोखि बियो बिथाङा माने दासिमबो बड'लेण्ड मोनफुङैयाव बिथांनि गोसोआव दुखु दङ बेखिनि कनसेप्टखौ लाबोनानै आंनो बे रलखौ प्ले खालामदों आरो थारमाने फाग्ला टाइपनि मानसि आरो बड'लेण्डखौ सानबायबायनानै माने फाग्ला रुप आरो बियो बे माबा रलखौ आंनो प्ले खालामदों आरो टेकनिशियान लाइनावथ' सचिन लाहारि होननाया केमेरा खेबदों आरो एडिटिंआवबो बिथाङा खालामदों ओमफ्राय कमप्लिट डाइरेक्सन आं खालामदों ओमफ्राय लिरिक्सआबो आंनिनो मिउजिक ओमफ्राय खननायाबो आंनो खनबाय आरो बिदि आरो रायजो राजानिफ्राय आं खावलायनो साननाया बेनो एसे सिगाङाव मानसिफ्रा कन्ट्रभारसि जागोन नामा बे एलबामखौ रिलिज खालामोब्ला राजनितिक फैगोन नामा बा माबा मोनसे जेनेबा पार्टिखौ लानानै माबा मोनसे जागोन नामा बेबादि अनेक